welcome to back my Nathari YouTube channel. So माने आं दा फुंनि बार जादों दैयावहाय दंफैयो जोंनि खाथियावनो नैबे दैया माने गोजोन फुंबिलिनि बारहावा जादों आरो स' माने आं दिनैहाय हानजानायनि जाहोना बेनो जे माने आं दाख्लैनिफ्रायहाय जे माखासे गोरलैफोरखौहाय लानानै आंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै माने भिडिअ बानायदोंमोन बे भिडिअखौ हगारनो थाखायहाय माखासे एडिटिंफोरा जाजोब्बायमोन दा दानस'खौ जालाजोब्बाय दा नोंथांमोनहा बे माने पार्ट मोननै खालामसै आङोहाय माने मोनसेहाय जाजोबखाबाय नालाय बे मोनसेखौ आं दा हगारनाय जागासिनो आरो जे बे हगारनायनि गेजेरावहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनहा निमाहा होदो माने फार्स्ट टाइम आं बानायफेराखै एबारसो फार्स्ट टाइम बानायदों आरो माब्लाबाबो दा गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनहा निमाहा होयो जाहाथे उनाव साबसिन एबा हामसिन जोंबो बानायलांनो हायो नाजाबाय थागोन माने मोनसेनिफ्राय मोनसेहाय जेरैहाय माने बेफोरावबो जों बिजिरबा खालामनो नागिरदोंमोन दा बे भिडिअनि मुङा थिर फाग्ला आरो दा थिर फाग्लानि ओंथिया बेनो जे नोंथांमोनाथ' मिथिखायो माखासे गेमफोर जेरै जुवा सिस्टेम बेफोरखौ लानानै न'खरा मा जालांखो मा जालाङो बिनि सायाव बानायदोंमोन माने आं लिराखै आरो सासे फंबाय जों गामिनि खाथिनि लिरदोंमोन माने आंनि स्टाडियाव फुल जायाखै दा आं बिसोरखौ सुद्रायगोन आं माने एबाराव आंनो मोनसे खालामनो नागिरदों जे बे आं खालामनायनि सायावनो जाहैबाय माने लाभ स्ट'रिनि सायाव जाहैगोन आरो डाइरेक्टरा खारबोगासिनो दं माने बेनो आरो बेहा फैगासिनो आं दासो फन हरदोंहाय बेखौ माने गोजोन फुंबिलिनियाव बार जादों आरो जों दा माने मोनसे डिस्कखौ हगारनाय जासै मा दा सिखारदोंना ए नोंबो मुजिथारलै दे नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला जोंनि भिडिअ हगारनायखौ जाहाथे कमेन्ट लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होलाङो आं बेखौनो मिजिंथियो नङा होमबा गुड मर्निं नङा होमबा दासो सुबह उठ गया इसलिए उसका शक्ल देखो पूरा खराब हो चुका है थैंक यू सो मच ओके बाय